दिनैनि बे हाबाफारियानो जाहैबाय नैबे थान्दा बाजारावहाय जोंनि इउपिपिएल दोलोनि मोनसे स्टारिं साब कमिटि खुलिनाय जादों। आच्छा बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै रायजो राजा मा मेसेज हरगोन? दिनै बेखौ जोङो बेजोंनो लोगोसे लोब्बा खालामनानै जोङो बिसोरनो मोनसे खौरां हरनो सानदोंदि दिनै जोंनि अफिस खुलिनायनि गुबै थांखियानो जाबाय इउपिपिएलखौ देरहाहोनाय, जोंनि केन्डिडेटखौ देरहाहोनाय आरो गोदान सरकार दानाय। दासिमाव माबायदि साखाफारा जाखो? दा ओरैबायदि साखाफारा जाबाय मोनफ्रोमबो हारि माहारिफ्रा ओरैबायदि ज' जाबाय आरो रेडि जाबाय जे जोंनि बे केन्डिडेट उकिल मोसाहारिखौ भट होनानै जयजुक्त खालामगोन आरो बिनिफ्राय सरकार दानायाबो जोंहा दिनै रैखा जानानै फैबाय। आच्छा बेसेबांसो भट मोनना देरहासार जागोन होनना सानो? दिनै भटनि बेलाखौथ' जोङो टटेलखौहाय बुंनो एसे गोब्राब, खिन्थु जोङो खमब्लाबो 5निफ्राय 6,000आवहाय जोङो देरहानाया जोंहा दिनै रोखा जानानै फैबाय। 5निफ्राय 6,000 बारा मोननानै जोङो। आच्छा बबेबा राजखान्थि दोलोआ नोंथांमोननि देरहासारनायाव माबाफोर हेंथा होगोन नामा? दिनै जोंनि गेजेरावहाय दङ बिदिनो बिजेपि दं, बिपिएफ दं, खिन्थु मोनफ्रोमबो दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोजों बिसोरो जोंखौ जेबो खहाबो खालामनो हाया आरो बिसोरो जोंखौ जोंनि देरहानायनिफ्राय बिसोरो जोबोद जोंनिफ्राय गोजानाव थागोन।